Hey everyone, welcome back to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। ओमफ्राय दिनैहाय दुर्गा फुजाना जोङो मन्दिरावहाय थांनो नागिरदों आरो। ओमफ्राय बयनिसिमबो हेपि दुर्गा फुजा। नै जमा जाजोब्बाय रासिखौन मासो। जा थाबायनोसै। हा? बेखौ थाबायनोसै जा। जा स्कुटि दं, जा स्कुटि गैया जा थाबायनोसै। जोंखौ थिखोआनो। जोंखौ थाबायलांनानै गावसा स्कुटि खालामो। दे सालायलां नोंसोरो। बाय बाय। आयौ माथो गोजौ नुदों माबाखौ खानायखौ मोनसे। नोंसोरबो थफादो जोंजों लोगोसे। दुर्गा फुजानि नामाव फुजा हैया नामा नै जोंहा फुजा दाखाबाय। दा गोलाव लाइन जाबावनांगोनसो ओमफ्राय। सफैबाय नै। खालामनो नागिरदोंमोन ना मबाइला बिसो लादोंमोन ना ओमफ्राय। थोरसि लानोसै। हा इयाव लानोसैथ' बेनाव बांसिन बुस्थु नुदों। फुजा होनो फैबाय नै जोङो मन्दिराव दंफैयो। दोनथ'नांगौ। बिसिम थानो मोना जों बेयाव सावै थानोसै नामा बुथुखा जिरागा हनै सासे थाब होनो मोनैनि। हेल्पार सावैनोसै दं सावैनोबा सावैखादो नोंबो जोंथ' दंना बेयाव फुचका फैग्रोथोंसै फुचका फैबा आं थांगोन। टेबोलाबा मा जि गोलाव फिर जाखाबाय नै लाइना। थाब फैनो नागिरदोंमोन जोङो थाब फैनाय जायासै। गोबाव जाखाबायना आंनि थाखायसो जाबावदों नङा माथो आइ गोलैनोसै नै।
दिनैहाय मानसिफोर गैयामोन आरो दिनै फार्स्ट टाइम नालाय दिनैहाय बारा मानसि जायाखै खिन्थु गाबोनहाय बिराद फिर जागोन आरो मानो होनबा गाबोनहाय मैसो दानगोन ना बेखायनो गाबोन बिराद फिर जागोन जों खेबसे फैनाय टाइमावहाय जों सेकेन्डआव फैदोंमोन ना ओमफ्राय बिराद फिर जादों आरो लाइनानो जोङो फुङाव फैनायानो 3:00 फुजाखौ होनो मोन्दों मैसो दाननाय खालि फैदोंमोन नालाय जोङो ओमफ्राय एबारहाय जोङो फार्स्टआवनो फैबाय आरो बिदि फिर जाजानो गिनानै खिस्रि जानो नागिरदों निबिया बुरु खिस्रि जानो नागिरदों नै जोंहा सासे उल्था मोखां जानानै दं दे आं जानायखौ खालामो दे मालायनिखौ सोलोंबावो आंलाय उजिनानै जानांगौ गोलोमजोब्बाय ओमफ्राय जोङो खिस्रि जाखांनानै नैबे मन्दिरनि खिथुथिंजाय एसे ओरैनो थाबायबाय आरो दसे थानानै थांनोसै जोङो खिस्रि जाखांबाय आरो ओमफ्राय जोङो थांनाय बोसोरावहाय जोङो खिस्रिखौबो मोनजायाखैब्रा बेबायदि फुजा लेट जानानै एखे 3:00 होनो मोनबाय फुजाखौनो ओमफ्राय खिस्रि मोनजायासै जेबो मोनजायासै एबारावहाय फुङाव फैदों ओमफ्राय फार्स्ट टाइम नालाय बारा मानसिबो जायाखैमोन नालाय खिस्रि मोनजाबाय आरो ओमफ्राय जोङो दा ओंखारलांनोसै ओमफ्राय ओंखारलांनानै जोङो बिजनियाव थांनो नागिरदों आरो दसे माने बिजनिनि बे कालिफा मन्दिर बानायनायखौहाय नायनो नागिरदों आरो ओमफ्राय जोंथ' बेलासिफ्राव थांनो टाइम मोननाय नङा जोंहा एसे गोजान जायो नालाय ओमफ्राय जोङो सानावनोथ' ओरैनो नायनोसै होननानै जोङो थांबाय आरो ओमफ्राय जोङो दा बिजनि मोनफैबाय जोङो बे मन्दिरावहाय सफैबाय ओरैनोथ' दा सानाव जेबो मोजां साजायाखै नै मोनायाव माने लाइटजों बिराद जोङो आरोना माने ओमफ्राय जोङो नायनो लुबैनानै फैबाय आरो ओरैनो सानावनो ओमफ्राय ओरैनोथ' जेबो गैया ओरैनो मन्दिर ओमफ्राय फुजायाबो स्टार्ट जाथ'वाखैमोन ओमफ्राय जोङो ओरैनो खुलुमनानै फैबाय आरो ओमफ्राय जोङो दा बिजनिनिफ्राय ओंखारबोफिनबाय गाइस जोङो दा ओंखाम उखैनायखाय जोङो मनिसावहाय फैबाय आरो माबा मोनसे जानो होननानै जोङो फुंनिफ्रायनो जेबो जाखायाखैनोमोन खिस्रि जादों आरो मन्दिरावहाय फुजा होखांनानै बिनिफ्राय जों जेबो जायाखै आरो दा 3:00 3:30 जाबाय आरो बेखायनो जोङो ओंखाम उखैनाय मोननायखाय मनिसावहाय माबा मोनसे जानो होननानै हाबबाय आरो
गाइस बिदिब्ला भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो। थेंक इउ।